दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 जि फुटबल टुर्नामेन्ट बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालामनानै एबसुनि जि एजेन्डा एबसुनि जि थांखि बायदि बिथांमोना खुंफुंदों आरो भेरगावनि नैबे प्लेग्राउन्डआव दिनै जोबथा हाबाफारिखौ बिथांमोना बा फाइनाल गेमखौ दिनै खुंदों डिमाकुसि आरो बरनगावनि गेजेराव अलरेडि हाफ टाइम जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि जि एजेन्डा जे जोंनि जाखांफुनाय टेलेन्टेड फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ विश्व दरबाराव स्टेट आरो नेशनेल लेभेलाव लांनांगौ आरो बिनि गेजेरजों बिथांमोननि केरियार दानाय बिथांमोनखौ फरायनायजों लोगोसे बिथांमोननो मोजां भबिष्यत दानानै होनायजों आरो बिथांमोननि जि मोनसे टेलेन्ट बे टेलेन्टखौ जोङो गामि ओनसोलाव रुरेल एरियायाव जोंनि जायगायाव आसाम नाङै जेराव बर' मानसिफोरा रायजो जानानै दङ बे जायगायाव टेलेन्ट हान्ट खालामनानै जोङो बिथांमोनखौ डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलाव मिरु आफादा जि खुंगोन बे मिरुनिफ्राय स्टेट लेभेलाव गेलेगोन स्टेटनिफ्राय नेशनेल लेभेलाव लांगोन बे जोंनि थांखि गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोननि जि इनार्जि बिथांमोननि जि मोनसे फिजिकेल फिटनेस बेखौ जोङो मोजाङै गोग्गोयै फिट लाखिनांगौ आरो आथिखालनि जि थासारियाव ड्राग्स जौ जुवा मबाइल माने बाइक बायदिसिना जिखिनि एन्टि ससियेल बा ससियेलि जिखिनि गाज्रि मोनसे आबहावा सोलिगासिनो दङ बे आबहावाखौ जोङो गैया खालामनानै बिथांमोनखौ गेलेनायनि फारसे फिउचारनि फारसे गावबा गावनि केरियारनि फारसे लाबोनायानो जोंनि थांखि आरो जों मिजिंथिदों जे जेरैबायदि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव मोजां प्लेयार जोङो सोरजिनो बयबो जोथोन लादों बेबायदिनो आन्डार 13 माने 13 इयार्सनि लेभेलनिफ्रायनो जों बिथांमोनखौ मोजां जिउ दाना होनो हागोन बे जोंनि मोनसे उद्देश्य गोजोन्थों फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे बोसोरफ्रोम जेरैबायदि खुङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि बे थैनाय सानखौ लानानै आरो बेयाव जोङो टीम होदों बिट द टेरर अफ ड्राग्स एन्ड हिउमेन ट्राफिकिं माने ड्राग्स आरो मानसि लांखारनाय बेखौ समाजनिफ्राय टटेलि जोङो माने फोजोबस्रांनानै मोनसे मोजां आरो गोग्गो समाज दानायनि मोनसे थांखि ड्राग्सनि इम्पेक्टखौ समाजनिफ्राय गैया खालामनांगौ गुबुन मोनसे बे हाबाफारिजों लोगोसे जोङो लादों जे चिरां आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु आफाद जोङो जथायै बासुगाव गयबारि बिथांनि जि फबनाय जायगा बेयाव जों खुंगोन आरो बेयाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारि सिभिल हस्पिटाल आरो RNB सिभिल हस्पिटाल बे मोननै सिभिल हस्पिटालाव 200 इउनिट जोङो ब्लाड डनेसन माने 200नि बारा जोंनि एबसुनि मावथिफोरा बेयाव ब्लाड डनेसन होगोन लोगोसेनो मसलपुर तामुलपुर आरो उदालगुरि जिल्ला बे मोनथाम जिल्लाजों 100 इउनिटनि बारा ब्लाड डनेसन होगोन आरो बिनि गेजेरजों जायफोरा बेमार आजाराव खैफोदाव गोलैयो हस्पिटालाइज जायो जायनो थै नांगौ ब्लाड नांगौ आरो ब्लाडनि रिक्वायरमेन्टआ दायो बारा जाबाय जायफोरा एक्सिडेन्टआव बा बायदिसिना थासारियाव ब्लाड नांगौ जायो बेखौ जोङो जोंनि ओनसोलाव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ ब्लाड बेंकआव डेप'जिट दोननायनि मोनसे थांखिजों गाबोन जों ब्लाड डनेसन खालामगोन आरो मिजिंथियो जे गाबोननि हाबाफारिया मोजाङैनो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो माहारिनि थामोनथा रैखाथि माहारिबादखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो बे हाबा मावनायनि बेलायाव रायजो राजानि मदद आरो सापर्टखौ जों जेब्लाबो मोननो हास्थायगोन आरो रायजो राजाया जेब्लाबो जोंखौ गोसो गोथारै मदद होबोगासिनो दं गोजोन्थों थारैनो बे जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव जे बिटिआर सरकार आरो दुरान काप जायफोर अर्गेनाइजार माने आर्मि बिथांमोननि जइन्ट इनिसिएटिभआव फैगौ 5 तारिख आगस्टनिफ्राय बड'लेण्डनि बिखायाव क'क्राझाराव दुरान काप जि मोनसे टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ एसियानि लार्जेस्ट माने मोनसे प्रिमियार कम्पिटिसन आरो बे हाबाफारिया बेसेबांबा गोबावनि उनाव जोंनि बड'लेण्डआव जादों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव दुरान कापनि थाखाय स्पेसियेलि आङो बयखौबो बरायबाय आरो बिटिआर सरकार आरो
दुरान काप अर्गेनाइजार जायफोर आर्मिनि टीम दङ बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों लोगोसेयैनो बेबायदि परिबेसा जोंनियाव थांनाय 30 बोसोराव जोङो मोननो हायाखैमोन खारन बेयाव माहारिनि हप्स एन्ड एसपिरेशन माहारिनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बेयाव सोमावसारनाय जादोंमोन आरो गोलाव सम सोमावसारनायनि उनाव जिफोर गोरोबथाखौ मोनबाय BAC BTC BTR बे गोरोबथानि उनाव डेम'क्रेटिक मुभमेन्ट आर्म्स मुभमेन्ट मोनसे फिनिशिंआव फैबाय आरो दिनै बे टटेलि पिसफुल मोनसे एनभायरनमेन्टआव जोङो जेरैबायदि फरायनायाव गेलेनायाव आबाद मावनायाव बेफार फालांगि मावनायाव बा गासै बिथिङाव जोङो सान्थिनि गेजेरजों जेरैबायदि मावनायनि दिन स्कप मोन्दों दुरान काप खुंनो हानाय थासारियाबो पिस एकर्डनिनो मोनसे फिथाइ आरो रिजाल्ट आरो बेखायनो दिनै 6 सिडोलनि ISPL खुंदों सन्तोष ट्रफि खुंदों आरो गिबि खेबनि थाखाय दुरान काप खुंदों बे जोंनि ओनसोलनि गेलेगिरि रायजो राजानि जायफोर गोसो बिथांमोननि साननाय सानस्रिफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय होगोन आरो फिउचाराव बेस्ट अफ द बेस्ट जेरैबायदि जोंनि गेजेराव माखासे आइकनफोर दङ माने बिनुद दाब्ला होनना बुङोब्ला इन्टारनेशनेल गेलेदोंमोन क'क्राझारनि बिथाङा दुर्गा बर'नि बाथ्रा हलिचरन नार्जारिनि बाथ्रा बेबायदि इन्टारनेशनेल फेम बा नेशनेल लेभेलनि प्लेयारखौ जों मोननो हागोन आरो दिनै बायदि जेरैबायदि ग्रासरुट लेभेलाव अर्गेनाइज जागासिनो दङ फैबाय थानाय 10 बोसोराव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बा आसाम नाङै बर'फोरनिफ्राय मोजां मोजां प्लेयार जोङो इन्डियानि टीमाव बा स्टेटनि टीमाव इन्टारनेशनेल क्लाबफोराव जों गेलेहोनो हानाय मोनसे साक्सेसफुल रिजाल्ट मोनगोन होननानै आं आसाबादि आरो दुरान कापनि थाखाय स्पेसियेलि बयनिसिमबो आङो फिन खेबसेबाव हामलायनाय आरो बरायनायखौ आं जासिदों गोजोन्थों।